बे समावनो काउन्सिल माबानि सेन्ट्रेल अडिटर बि थिरांथा सारा मोनसे खन्थाइ लिरगोन। दा बे खन्थाइखौ आवरायनानै होनो थाखाय आङो बेखिनि समाव लानाय जाबाय आरो बाहाय बुंदों बिर जोहोलाव मुंख्लं बांगुर गोराखौ गोसोखांनानै नोंनि थाइनै मेगनाव दुंब्रुद मोदैनि बाना बोहैग्लायदोंमोन। नायनानै थानो हायाखैमोन नों आलाय सिलाय जानाय बिमा हादोरखौ थैथां दावहा नांदोंमोन नों। सुथुरनि आथिं सिंनिफ्राय बिमा हादोरखौ उदां खालामनो गावनि जिउखौ नंखाय साननानै नाथाय उदाय खेबस' समनि फाखनाव गावजों गाव गोरोन्थि बुजिलायनानै गावनि हारिनिनो आखायाव खास्रि बिस्रि अबथिरा जिउ बावनांबाय। आखायाव दंमोनब्लाबो गोजौ हाथियार हगारासै गरसेबो गुलि। जों हारिनि थाखाय थैनि नाथाय हारिया जोंनि थाखाय दाथैथों होननाय मोन्थोरखौ बिखायाव बोजबना दिनैनि बादायलायनाय 20 मुगायाव नोंनि मुंख्लं खांख्राया जोंनि हारि अनफावरि खौसे आरो गोहो बोलोनि थुलुंगा फुंखा। नों जोंनि देरहासार बिदिन्थि थारैनो नों आगोमा जोहोलाव। नोंनि जिउमाया अराय गोथां बावनो हाया जों नोंखौ सिबिगोन जों नोंखौ अरायबो।